रायजो नाङैनो लासित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिनाय हाबाफारिया सोलिगासिनो। दिनैनिफ्राय गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव जागायबाय लासित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिनाय हाबाफारिया। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 25 नभेम्बरसिम जागोन बे हाबाफारिया। थामहिनबा सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां मन्थ्रि आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। दिनै मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामननि नुजाथिनायजों जागायबाय लासित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिनाया। लोगोसे फैगौ 25 नभेम्बराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ लासित बरफुकननि जोनोम सान फालिनायाव दिल्लीनि बिगियान भवनाव नुजाथिगोन होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे मख'नांगोन दि सरकारनि बिथोन बायदियै माखासे साननि सिगांनिफ्रायनो रायजोनि गोबां फसंथान फरायसालिफोराव लासित बरफुकननि 400थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि हाबाफारि गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों।